बोसोरारि जे थान्दै जखुंथाय दं जि एनुवेल जि डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो टंला जि कलेजनि फोथाराव खुंनो थाखाय जों थामथिम खालामबाय आरो दिनै बानजाय आफाद जोंहा उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुआ खुंनो थाखाय आरो टंला आनसलिक कमिटिया खुंनो थाखाय प्राइमारि कमिटि बर' साहित्य सभायाव खुंनो थाखाय जि बानजाय आफाद दादोंमोन निपेन बर' जाय जोंनि टंला कलेजनि सासे गोख्रों समाज सिबियारि आरो एसिस्टेन्ट प्रफेसर आरो टीम दङ गोबां दङ बिथांमोननि जि टीम दङ बे टीमखौ जोङो एम्पावार खालामदों आरो बिथांमोनानो जानुवारि दाननि जोबनाय नङाबा फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकआव जोङो डेटखौ उइदिन 3 days फाइनाल खालामगोन आलासिफोरनि माखासे कनसेन्टनि खोथा दङ माखासे परिबेसनि खोथा दं गासैखौबो मिलायनानै गुबुन गुबुन आफादफोरनिबो जुथुमा दङ दा बे डेटआ माखासे क्लेसिं फैदों बे नोजोर बोनानै जोङो सानथामनि उनाव डेटखौ थिग खालामगोन खिन्थु 2026नि जानुवारिनि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि 58थि एनुवेल जि कनभेनसन दङ बेयाव खुंफुंजागोन बेयाव डेलिगेटआव माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावलांनायनि जिखिनि जोंनि समायखिरा आरो लोगोसे बर' गोजोन गोरोबथा 2020 आथिखालाव एसटि मोनद' हारिनो जि जौगासारनाय आरो पपुलास हारिनो एसटि होनायनि जि रिकमेन्डेसन बिनि सायाव गोथौ गुवार सावरायनाय जागोन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन माने क्वालिटि इडुकेसनजों लोगोसे सास्टेनेबल चेन्जनि समाज सोलायनायनि बाथ्रा आरो बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जोंनि आथिखालनि इडुकेसननि जिखिनि इयुथनि बिथांमोननि एम्पावारमेन्ट बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन बायदिसिना जिखिनि हारिनि गोनां एजेन्डा इस्युसफोर दङ गोथौ आरो गुवारै बे डेलिगेट सिटिंआ मोनसे जारिमिनारि जुथुमा जागोन आरो अपेन सेसन आरो सेमिनार जोंहा थागोन जोङो नेसनेल लेभेल स्टेट लेभेलनि गोबां माखासे आलासि आरो गभर्नमेन्ट लेभेलनि माखासे रिनाउन जायफोर आलासि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन जाहाथे बर' हारिनि इस्युसफोरखौ जोङो एड्रेस खालामनायाव बिथांमोननि मदद मोनो आरो सरकारखौ जों प्रेसार होनो जाहाथे खाबु मोनो बेबायदि मोनसे थांखिजों हरखाबैब्लाबो 2 दाननि गेजेराव जोङो गासै प्रिपारेसनखौ खालामनानै एबसुनि बे मैखोम मोनसे जारिमिनारि जुथुमाखौ जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफादजों मिरु आफादा सावरायबाय जिल्ला आफादजों सावरायबाय आरो दखरा आफादजों सावरायनानै उदालगुरि जिल्लानि गासै दखरा आफादफोरनि मदद आरो खाथि खाला गासैनि मददनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय जों थांखि लाबाय जोङो सानथाम मिरुनि हाबाफारिया जागोन आरो जिल्ला आफादा सानसे लायोबा बे सानब्रै जागोन खिन्थु मिरुनि जोङो जुथुमाखौ सानथामनि हाबाफारिजों डेलिगेटनि गेजेरजों सेमिनारनि गेजेरजों जोंहा लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन थागोन बेजों लोगोसे जोंहा माखासे डिसकासन्सफोर थागोन सेमिनार्सफोर थागोन बेनि गेजेरजों बे प्रग्रामा मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों।